Hello guys. Kemudian unaw dinisa माने जोङो दिनै मोनसे साडेनलि राइड प्लेन खालामदों आरोना जोङो माने हरावसो रायलायदोंमोन ओमफ्राय हराव रायलायनानै पुरा डेन्जार माने स्पिडआव बया थुरखा रावखौबो नेनाय सेनाय गैया ओमफ्राय नै रकेट पुरा धामाका नोंथांमोननो सरप्राइज डेन्जार हिदिर जागा बेरगावो जोबगोन स' बिदिब्ला नै नोंथांमोना नायना लाखो गाइस नै नायना ला जों साथाम थांगोन जोंहा नै बड' मार्शमेल' ब्लग नोंथांमोना नायनो हागोन बिदिनो चेनेलखौबो ओमफ्राय नै रकेट नाम्बार 2 ओमफ्राय नै आंनिया बेबिया स' गाइस बिदिब्ला जोङो ओंखारलांसै नोंथांमोनखौ मट' ब्लगाव लोगो मोनगोन स' रायजो राजा नोंथांमोन जोङो पेट्रल पाम्पनिफ्राय ओंखारबोबाय टेंकिखौबो फुल खालामबोबाय ओमफ्राय जोङो दा मट' ब्लगिं स्टार्ट खालामबाय आंना माइकआ बया नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो जायफोर आंनि भिडिअ नायखायो बेनिखायनो बिदिनो साननैसो सोलिथ'नो आं माइकखौ थिक खालामनो ट्राइ खालामगोन तू बेखबर या सब खबर एक दिन जरा So guys, नै दा जों फैयै रङिया मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोना नुखादो आर्मिनि ट्राकफोर माखासे मानि बयाबो जाखारना ओमफ्राय जों दा रङियानिफ्राय डाइरेक्ट उदालगुरि थाङो उदालगुरियाव ब्रेक लागोन माने एसे उदैफोरखौ जानायफोरखौ सोगोन आरो बेनिफ्राय जोङो डाइरेक्ट तेजपुर थांखागोन गाइस तेजपुर पागला पाटोगाव सोरबा थांफानो नामा जिद पे अड़े हम आएंगे आग का तेरा दरिया तैर कर अभी कुछ दिनों से लगे मेरा दिल धुत हो जैसे नशे में क्यों लड़खड़ाए So guys जोङो उदालगुरि मोनफैबाय पानेरि बारबोबाय ओमफ्राय उदालगुरि टाउनसिम थांगासिनो आरोना दा उदालगुरि टाउनथिं ओमफ्राय याव दसे वाटार ब्रेक लादो जोंना बाइकफोराबो बिदिनो पुरा नोंथांमोना लग'खौ देखायाखैबो जानो हागौ नै गाइस नोंथांमोना नायनानै ला आपार आसाम राइड 2021 मोननै ग्रुपनि कलाबरेसन दङ आरोना ध्रुव ब्र'नि एडभेन्चर ओमफ्राय आंनि माने जोंनि दि ट्रेभेलिं बादिसनि मोननै ग्रुपनि स' गाइस जोङो उदालगुरि मेन टाउनखौ बारबोबाय ओमफ्राय जों दा दङ रौता थांग्रा लामायाव ओमफ्राय जोङो दा रौतासिम थांग्रोनोसै बिनि उनाव माव थांगोन नोंथांमोना मिथिखागोन ओमफ्राय मोजां नांदों आरोना गाइस दिनै फार्स्ट डेआवनो बरिया हिट नांदों पुरा ज'स ओंखारखादोंमोन ओमफ्राय बेसो एपिसड 1 गाइस बेसो फार्स्ट डे आरो दंबावोसो एपिसड नोंथांमोना नायबाय था चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आपडेटखौ मोनबाय थागोन जायगाखौ नोंथांमोना नुबाय थागोन आं देखायबाय थागोन स' गाइस जोङो रौता सारियालि मोनबाय ओमफ्राय जोङो दा सिदा थांनांगोन माने तेजपुरा सिदा जायो मिथियाबो फाइफोराबो दं नालाय गाइस नोंथांमोना नायना लानांगोन बियो रौता बैठे दिल में सपने देखते नींद कम है अभी कुछ दिनों से लग रहा है बदले से So guys फाइनेलि जों आपार आसाम आगान होहां जाबायानो ओमफ्राय गाइस बिथिं साइडनि दलंफोरा माने दैमाफोराव बया हिदित कारना माने खाथियावनो दैमा दं ओमफ्राय दलंफोराबो फिसाबाबो बया हिदित नुखायो बेशक मेरा इसे प्यार हो गया अभी कुछ दिनों से मैं सोचता हूँ दिल की So guys दा जोङो सनितपुर डिस्ट्रिक्ट इन्टार खालामबाय नोंथांमोना नायनो हागोन माबायदि जायगाया माने साइडआव बिफां दं बया गिदिर बिफां दं साइडआव ओमफ्राय गेजेराव लामा बया हिट नांखायो आरोना बेलेग मोनसे फिल फैखादो बया मेंबाय गरमबो मोनबाय मोनसिगोन बारा गोबाव गैला 30 किल'मिटारसोल'सै इयाव नै दै लोंगासिनो ठंडा पानी खायता है आपुनी मेंबायलै ना लामाया बुस्थुआ ना So guys नै जोङो सनितपुराव दसे सानि ब्रेक लाबाय सालायनो माबा दै लोंबाय ओमफ्राय दाइनिफ्राय थांनोसै मथा मथि 40 किल'मिटार 30 किल'मिटारसो जाबावगौ खोमा
ओमफ्राय जोङो आवगायलांसै सिदा खालामदो गाइस बन्द खालामदो दां शर्मीले हैं हम हैं जरा सीधे मासूम इतनी खैर कर जिस दिन कभी जिद पे अड़े हम आएंगे आग का तेरा दरिया तैर कर अभी कुछ दिनों से लगे मेरा दिल धुत हो जैसे नशे में क्यों लड़खड़ाए ये बहके गाए है तेरे हर रास्ते में है दिल पे शक मेरा इससे प्यार हो गया मन के शहर चल रात भर तू और मैं दो मुसाफिर भटकते हम फिरे चल रास्ते जहाँ ले चले सपनों के लामायाव गानोल नालाय गाइस बारा स्पिड सलाय जाय माने बाइकखौ ओमफ्राय थांगासिनो आरो लासै लासैनो खिन्थु स्पिड सलायनो मोनबा बारा मेङा आरोना ओमफ्राय खिन्थु लासै लासैबाथाय मेङो थेवबो थांगासिनो आरो खासेवफोर बायदि ससे स्पिड सलायलाय लासै सलायलाय स्पिड सलायलाय लासै सलायलाय मोनहैसिगोन नोंथांमोना नायबाय था इथिंजायनि लामानि मोनसे स्टाइलखौ बया हिट नुदों आरोना गाइस माने साइडआव बिफां गेजेराव लामा साइडआव बिफां गेजेराव लामा बया हिट नुदों आरोना फट'फोर साफायनोबो बया हिट जागोन जोंबो साफायबाय फट' नै मोनसे नैयाव फट' लानोसै नोंथांमोना नुबाय थागोन फट'फोरखौबो इन्स्टाग्रामफोराव नुगोन फल' खालामना ला इससे प्यार हो गया अभी कुछ दिनों से मैं सोचता हूँ कि दिल की थोड़ी सी सुन लूँ यहाँ रहने आएगी दिल सजा लूँ सो गाइस आं भिडिअखौ माने बानायजोबनो मोनासै केमेराया बेटारि जोबना होदों ओमफ्राय आं चार्जबो होफिनासै ओमफ्राय नोंथांमोना डाइरेक्ट तेजपुराव लोगो मोनहैखासिगोन स' नायबाय था बिदिब्ला जों डाइरेक्ट तेजपुराव मोनहैखानोसै स' गाइस जों फैबाय दा तेजपुराव मोनफैबाय ओमफ्राय जोंखौ आदाया सोर आदा नोंथांमोना नुबा सिनायखागोन माने जोंनो थानो थाखाय जायगा होबाय आरोना दिनैनि थाखाय आदाया फंसे बुंना होदो माबाफोर बिथांमोना दिनै रेस्ट लासिगोन आंनाव बिनि उनाव नोंथांमोना जायगा गोदान गोदान नुगोन बिथांमोननि जुगिदि माने बिथांमोननि थ्रुयै थ' नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ सापर्ट खालाम बर'फोरनि बेबायदि बहुत खम दङ ब्लगार बेबायदि मट' ब्लगार आरोना थ' बिराद मोजां मोनो बिथांमोनखौ आङो थ' नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट खालाम जाहाथे बिथांमोना जौगालांनो हायो बेबायदि मोजां मोजां जायगाफोरखौ एक्सप्लर खालामबाय थानो हायो एसेनोसै स' आदानिसिम साबायखर थाबाय ओमफ्राय नोंथांमोना एबारनिफ्राय तेजपुरनि जायगा नुग्रोसिगोन नेक्स्ट ब्लगाव सोर लिंनाय आंसो पुलिसफोराव सोङै लाबोदों आंसो सोंनो हरदों ओमफ्राय जोङो गाबोन तेजपुरखौ एक्सप्लर खालामसिगोन नोंथांमोना जायगाखौ नुथारबाय थागोन ओमफ्राय आं लामायाव ससे बानायनो आखा थाबोदों मानोना आंना बेटारिया जोबना आरो ओमफ्राय नोंथांमोना नुबाय थासिगोन दे होमबाना गाइस थाथ'दो लोगो मोनगोन गाबोन तेजपुराव मा जायगा दं नोंथांमोननो देखायगोन ना मा होनो Yes, okay. टाटा बाय बाय दे